खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसेबाव आरो गोदान भिडिअ लानानै फैदों। जायफोरा आंनि भिडिअखौ गोदान नायदों बिथांमोना अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो माबाफोर सोंहरनो गोसोब्ला कमेन्टनि गेजेरजों सोंहरनो हागोन। दानिया मेन भिडिअ थांनोसै। आं दिनै भिडिअ बनायनायनि गुबै जाहोनानो जादों आं माखासे गावनि आखाइजोंनो बेग हेबदों आरोना, माने गाव लानो थाखाय आरोना, आं फाननो थाखाय हेबाखै, गाव इउज खालामनो थाखाय आङो हेबदों आरोना। गिबि बेगानो जाबाय आङो बेखौ सिख्लायावनो हेबनाय आरोना, सिख्लायावनो हेबनायमोन आङो। लाय दै गोजाम जाबाय, बुहुद बार लाबाय आङो बेखौ। मोजां नाङो लानो आरो गाव बनायनाय जिखुनु बुस्थुखौ लानो थाखाय ओरैबाबो मोजां नांखायो। बेखौ आङो माबायदि नुदों लोगोफोर कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहर। दाना सेकेन्ड बेगा जाबाय बेयो खरसाजों हेबनाय आरोना, खरसाजों हेबनाय। ओमफ्राय बेयो मोनसे आरो बेयो मबाइल सुग्रा बेग आरोना, बेबो खरसाजों हेबनाय। आं बेखौ बारा गोबाव जायाखै, बेयाव मबाइल सुना लानो हायो आरोना, बेबायदि मबाइल सुनो हायो। बेयाव गुदाम बाटन होनाय जादों आरोना, गुदाम होनाय जादों। ओमफ्राय बेबायदि मारिनानै लानो हायो आरो। माबायदि नुदों लोगोफोर खिन्थाहर कमेन्टनि गेजेरजों। फैसाबो दङ बेयाव। अके बाबा, आंना फिसालायानो दुस्थ' थांबाय। ओमफ्राय नैथि बेगा जाबाय बेखौ आङो माबाजों खुन्दुं बेग हेबनाय जिखुनु माबा हेबनाय खुन्दुं मोनो जे गिदिर गिदिर, बेजों हेबनाय आरोना। बेयाव सेनबो होनो हायो, खिन्थु आङो सेन होआखै आरोना, जि होना लानो हायो आरोना, खिन्थु जिबो होआखै। माबायदि नुदों लोगोफोर खिन्थाहरलाय। आरो हेबनायखौ जुदि नांगौबा आङो बेनिबो भिडिअ दङ, मोनसे चेनेल दङ, आङो डिसक्रिपसनाव होनो हागोन। नोंथांमोना आंनि लिंकआव थांनानैहाय नायहैनो हागोन। आं बे बेगखौ माबायदि हेबदों, माबायदि नुदों लोगोफोर खिन्थाहरबानो जाबाय। बेयो थार्ड बेग आंनि। बेनिफ्राय सेकेन्ड बेगा आरो फर्थ बेगा जाबाय बेनो मबाइल सुग्रा आरोना, बेयो ओरै गोलावै हेंगिं स्लें बेग आरो बेयाव मबाइल सुना लानो हायो आरोना, बेयाव मबाइल सुनो हायो। माबायदि नुदों लोगोफोर खिन्थाहरबानो जाबाय। बेबो माबायदि हेबदों लिंकआव थांनानै नायहैनो हागोन नोंथांमोना। देखायगोन बाबा। आरो आंनि जोबथा बेगानो जाबाय बेखौ आङो जोबोर मोजां नुदों आरोना, आं गाव लानो थाखाय हेबनाय जादों। बेखौ बेबायदि लानो हायो। माबायदि नुदों लोगोफोर खिन्थाहर। बेयाव आङो जि सेन होनांगौ आरोना, खिन्थु जायाखै दाबो कमप्लिट। सेन होआबाबो लानो हायो आरोना, बेयाव सेन होनो हागोन जि होनानैहाय। बेखौबो आङो गावनो हेबनाय आरो। बेनि लिंकखौबो माबायदि हेबदों आङो होनो हागोन, नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय। आरो अन्नानै बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामगोन होननानै आङो आसा थाबाय। बेखिनियावनोसै लोगोफोर। जोबनायाव जायफ्रा गोदान आंनि चेनेलखौ प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालाम, चेनेला गोदानसो नालाय
नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला आङो गोदान भिडिअ लानानै फैनो हागोन। आरो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।